इलेक्ट्रॉनिक मीडिया आं दिनै फुं 8 घन्टासिम तबलाबारियाव प्रथम स्टार्ट खायो सेकेंड राजनगराव ओमफ्राय थार्ड आमपुराव सबसे बड़ बेसि मांखा आमपुराव प्राय 5,000 Sir mo TTDC mana bos halaman bo घटना के हाय 1984 आपुनो आं कुचुघासियाव काइथु आनो तिनि नगेन्द्र जमातिया रतिमोहन एवं तिनि तामहिनाय द्रौपदियां एवं हरिनाथ देवर्मा एवं हामाचरण त्रिपुरा जोंबाय बलग मालायखा त्रिपुरा हास्टेव जों जेखौबो कटनमा मावनसि साननाय मेदामनाव हाय सावै जोंबायबो मालायखा जोंगाफोरखौ बलग आइं दङ कुचुघासियाव काइ दङ आफुरो जे 1984 सनाव 29 सालाव गभर्नमेंट ऑफ इंडिया साखालायखा एडीसी नरनो त्रिपुरा हास्टेव याफारका ओंखाय जों 84 85 जों आइं कुचुघासियाव काटुइनो फालायले दिनै जरदै गोरों बोरै फालायनानै थांगा आं गोरों बोरै जनो रेसपन्स बेला माखासे दिन बर' आसुनो कक हामबाय